बुंनो रोङोनो माथो। बुंलाय, आंखौ आइ लाभ इउ बुंलाय, बुंलाय, आंखौ आइ लाभ इउ बुंलाय। आंलाय नोंखौलाय मानो बुंनो? मा बुङा बेलाय? बुं, बेसे गोसा बुंनो हायो। सिख्ला मोजां नुबानो आइ लाभ इउ बुंग्रा। थोद जाला, एफा गोसा। हिनजाव गुन्दा बुनायाव सोरनि फना डिस्टार्ब? आंसो गाबदोंलै आब'। बा स्क्रिन टाच मबाइल माथो। मा मावो नों बे मबाइलजों? बे मबाइलजों आं कल हरो गेजेर गेजेर, WW नायो आब', आरो गाज्रि मेसेज हरो, ओमफ्राय गोदान गोदान भिडिअ', गाज्रि गाज्रि भिडिअफोरखौ भाइरेल खालामो आब'। दायनिगिरिखौ दासो मोनदां। आन्थुखेराय। मा सानो नोंसोर गावखौनो? बिमा बिफाया फोरोंदों मोजांथ' फराय, मबाइल बायना होदों मोजां खामानियावथ' बाहाय। फेसबुक खेवब्लानो बर' सिख्लाफोरनि सायाव गाज्रि गाज्रि राव बाहायनाय, गाज्रि गाज्रि कमेन्ट होनाय, सोर हारसाजों थांदों थाङाखै बिसोरनि सायाव नोजोर होनाय, सोरबा सिख्लाया सोरजोंबा सेक्सुयेल दाय मावदों बेखौ हमनानै मोनबाय, नाथाय दाय मोनदों होननानै बिनि गाननाय सिखौ फुनानै नायनाय, भिडिअ खालामना हगारनाय, बेनो नामा मबाइलनि खामानिया? बुं, बेनो नामा मबाइलनि खामानिया? बुं, बुं। एबारनिफ्राय नोंसोरखौ बेबायदि खामानि मावनाय नुबावनांगौबा नायखा। बे मबाइलखौ दिनैनिफ्राय नांथारलालै आंनो। माखौ मिनिदों? लखाबाव हाबोबा बेमारा हामारो होननाया नंगौ नोंथां, नंगौ नंगौ। बाब्राबनाय थिग थिखानि लान्जा जमारबाय। मा थिखा, मा थिखा? गावसा फुजानो मोनाखैथ'।